News 24 Bodolena COVID-19 village quarantine bada बेखौ जोङो अपारेशन खालामदों आरो गुबुन-गुबुन जायगायाव थाहैनाय बे गामि ओनसोलनि गुबुन-गुबुन ओनसोलाव थाहैनाय बिथांमोना जेहेतु गामि ओनसोलफ्राव सफैबाय आरो बेनि थाखाय जोङो मोनसे अपारेशन खालामदों आरो बे क्वारेन्टाइन बादाफोरा बोरै दङ आरो बेहाय फेसिलिटिफोरा माबायदि दा बेखौ जोङो एसे नायजिरनो थाखाय जोङो निउस 24 बदलनिफ्राय मोनसे अपारेशन आरो बे अपारेशनाव जोङो नैबे समाव दङ जोंनि उदालगुरि जिल्लानि पानेरि समष्टिनि सिङाव थानाय दारगासुबा गामियाव आरो बे दारगासुबा गामियावनो बिथांमोनाबो बे गामिनिफ्राय बे गुबुन-गुबुन जायगायाव थाहैनाय सुबुंमोन दङ दा बिथांमोना न'आव फैबाय आरो फैनायनि थाखाय बिथांमोना मोनसे क्वारेन्टाइन सेल बेहाय बनायदों आरो बेखायनो नैबे समाव जोङो नाजागोन दा बेहाय गामिनि बे क्वारेन्टाइन सेन्टारा माबायदि सामलायनायाव माबायदि सामलायदों दा बेनि थाखाय बिनि बागै जोङो गुवारै मिथिनो थाखाय बे गामिनिनो जिहेतु सामलाय आफाद दङ बिथांमोना आफाद मोनसे जादों आरो बे आफादनि आफादगिरि दङ बिथांनिफ्राय आङो नैबे समाव बुजि नाजागोन नैबे क्वारेन्टाइनआव थानाय बिथांमोननि थाखाय माबायदि लाहार फाहार खालामनाय जादों बेबस्था लादों बेनि थाखाय मिथिना लानो गामिनि मानसिया नैबे जिहेतु नोंथांमोना नैबे दारगासुबा ओनसोलाव गुबुन जायगायाव थाहैनाय बिथांमोना जिहेतु गामियाव सफैबाय दा सफैबायब्ला नोंथांमोना बिथांमोनखौ दिननो थाखाय नैबे गुदि फरायसालियाव जिहेतु नोंथांमोना क्वारेन्टाइन मोनसे सेन्टार बनायदों आरो बे सेन्टाराव माबायदि बिथांमोननि थाखाय मा सुबिदा खालामनो नाजादों एबा गभर्नमेन्टनिफ्राय बा सरकाराबो बेखौ बेबस्था लादोंना लायाखै बिनि बागै एसे नोंथांनिफ्राय जोङो मिथिना लानो गिबियावनो निउस 24 बड'लेण्डखौ आं बरायग्रोबाय बे समाव आङो जोंनि गामि लेभेलनि क्वारेन्टाइन COVID-19 सेन्ट्रिनि जानानै आं बुंनो सानदों जोंहा मुलुगनाङैनो COVID-19नि जि महामारि गाग्लोबनाय बे गाग्लोबनायनिफ्राय जोंबो गामि लेभेलनिफ्राय सांग्रांथि जानो थाखाय जोङो गामि लेभेलाव जों सावरायलायनानै जोङो सांग्रांथि लेभेलाव डिसिसन लादों बेवहाय जोंहा गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय जोंनि गामियाव सफैनो हानाय मानसिफोरखौ जोङो गामिनि सांग्रांथिनि थाखाय जोङो क्वारेन्टाइन दोननायनि थिरांथा लादों बेवहाय जोंहा गुवाहाटीनिफ्राय फैनाय सासे सुबुंखौ जोङो क्वारेन्टाइन दोननायनि मोनसे डिसिसन लादोंमोन बेवहाय जोङो 20 मे थारिखनिफ्राय जोङो क्वारेन्टाइन दोननानै दिनैसिम जोङो 10 सान बारलांबाय जोंहा बेवहाय जोङो गामि लेभेलनिफ्राय बायदिसिना खरसा खालामनानै बा जोङो बिथांखौ जोङो COVID-19नि सांग्रांथिनि माबायाव लानाय जादों बेवहाय आरो जोङो खुनु गभर्नमेन्टनि जेबो सापर्ट मोनाखै जेबो हेल्प मोनाखै गेजेर गेजेर फैयो गभर्नमेन्टनि अफिसियेलफोर फैयो आरो खबर लायो गभर्नमेन्टनिफ्राय जोङो सोरबा अफिसार फैयो बा सोरबा बिदिनो नायगिरिंगिरिफोर फैयो बिसोर खबर लायो खिन्थु गभर्नमेन्टनिफ्राय जेबो जों मोनसेबो बिदि हेल्प मोनाखै होननानै जों बुंनो हायो जानाय लोंनायखौथ' न'निफ्राय बा रायजोफ्रा बुंदों नङा होमबा खिन्थु बेहाय बांसिनै साननो गोनां खोथाया जाबाय बै सेनिटाइजारनि थाखाय गभर्नमेन्टआ बा हेल्थ डिपार्टमेन्टआ नोंथांमोननि बेहाय नायफैयाखै नामा मेडिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय फैनाया खिन्थु बिदि सेनिटाइजार साप्लाइ बा मास्क साप्लाइ जेबो होआखै जों गासैबो सुबिदाखौनो जोङो गामि लेभेलनिफ्राय खालामना लानाय जादों आरो बेनिफ्राय हेल्थ डिपार्टमेन्टनि मानसिफोरा नायनो फैदों हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय फैदों गेजेर गेजेर फैदों बेनिफ्राय बिनि जिथुनिखि टेम्पारेचार टेस्ट खालामनाय बेखौ खालामफैदों बेनिफ्राय बिदिनो खबर लायो गेजेर गेजेर आसा कर्मि दङ बिथाङाबो जोंखौ हेल्प खालामफैयो मालाबा खबर लायो बिदिनो आरो जोङो आरो जोबथारनायाव जोङो 14 days लानायनि उनाव जोङो बिथांखौ मोनसे टेस्ट खालामनानै जों बिदि बिदाय होनाय जागोन बेखौ जों खबर खालामबाय थादों दिनै बेसेबां सान जाखो दिनै जोङो 20 तारिखनिफ्राय दिनै फैयै फैयै 10 सान बारलांबाय दायो जोंहा सानब्रै दंबायो बिथांखौ जों लाखिगोन दा बेखिनियानो जाबाय बे सानब्रै थानाय समाव बिथाङा माने जिखिनि डिसिप्लिन मानिनांगौ बेखौ गासैबो मानिनानै सोलिदों बिथाङा जोंनि गामिनि जि डिसिसन जि लानांगौ सांग्रांथि बेखौ बिथाङा जोबोद मोजां रोखोमै मानिदों जों जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि गामिनि गासै डिसिसनखौ बिथाङा मानिना सोलिदों बिनि थाखाय आं बिथांखौ जोबोद साबायखर होयो आरो थारैनो नैबे समाव सरकारखौ जोंबो खावलायदों जे जेसेबांखिनि जानाय लोंनायखौ होनो हायाब्लाबो अन्तत सेनिटाइजारनि थाखाय जेसेबांखिनि बेहाय आगजुफोर नांगौ जेरै मास्क आखाइ सुनो थाखाय जेरैबायदि सेनिटाइजार जिनिसफोर दं बेफोरखौ जाहाथे थाबैनो सावस्रि बिफाना
माने जगान होयो बेखौ जों खावलायदों बेनिखायनो जों दिनै नुबाय गुबुन गुबुन जोंनि ओनसोलाव आरो बेबायदि माने क्वारेन्टाइन सेन्टार दङ आरो बेफोरखौ सामलायगासिनो दं रायजोआ सामलायदों बेयो जोंनि थाखाय मोनसे जोबोद बाख्नायथाव खामानि आंबो जायफोरा गोजाननिफ्राय फैदों दा बिथांमोनखौबो आं खावलायगोन जे थाबैनो फैयोब्लाबो जाहाथे क्वारेन्टाइन सेन्टाराव माने जिखिनि डिसिप्लिन मानिनांगौ नेमखान्थिफोर दङ बेखौ बयबो जेन मानिनानै सोलियो आं बेनि थाखाय खावलायदों आरो बाख्नायदों दारगासबो गामिनि बायदि मोनफ्रोमबो गामिफोराबो जाहाथे बेबायदि साखाफारा जोथोन लानो थाखाय बेबायदि सेन्टार बानायनानै लायो आं बेनि थाखाय खावलायदों आरो बेनि थाखाय जोङो नैबे जिथु भिलेज क्वारेन्टाइन सेन्टार अपारेसन बे निउस 24 बड'लेण्डनिफ्राय बेखौनो जोङो खावलायदों जाहाथे बयबो बेबायदि सांग्रां थानो थाखाय नाजायो